खन्थाइनि मुं आं लुबैया नोंनि फावसायलांफिननाय। खन्थाइखौ दैथायहरदों आंनिसिम गोदान दिल्लीनिफ्राय किरण बर' आब'आ। बिथांखौ आं गिबियावनो साबायखर बावो आंनो खन्थाइखौ आवरायनो खाबु होनायनि थाखाय। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ आं आवरायनो आखायाव लाबाय, खोनासंलांदो। आं लुबैया नोंनि फावसायलांफिननाय। नोंथ' मोनथिखागौ सानैनि गेजेराव नागारलायना गोजान जाफ्लाङोब्ला ना नों गोजोनै थानो हागोन आरो आं। नों मोनथिसेयावबो सम सम मानो खुद्रियो, नों मोनथिसेयावबो सम सम मानो खुद्रियो। गोसोआ मानो गलिलाङो नोंहा ममबाति बादियै। आं हास्थाया नों नागारलांनायखौ, आं गोसो जाया नोंखौ आंनिफ्राय गोजाननिफ्राय गोजानसिन जालांनायखौ। लुबैया आं नोंखौ बिदाय होना गोजोनै थानो, अरायसम खाथियावनो थानायखौ हास्थायो आं। नोंनिफ्राय जानगारलाङोब्ला दुखुआसो साग्लोबसिनगोन। आं नोंखौ खुलुमो खुगानि रागाखौ हमथा दसे। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।